होगोन होननायाबो रावनावबो गैया नागिरब्लाबो मोननो थाङा नखर नखर साख्रि होगोन होननायाबो रावनावबो गैया आदामा एफा थगायसुलानो आदामा एफा थगायसुलानो बोरैथो आदा नोंनि सुइजारलेण्डआ बोरैथो आदा नोंनि बिटिआरआ गोदै लेप लेप बुंग्राफोरखौ इनायनो बुथारनांगौनो मिस्टि गोबा गोबा गोदै लेप लेप बुंग्राफोरखौ इनायनो बुथारनांगौनो बोरैथो आदा बोरैथो आदा नोंनि सुइजारलेण्डआ Mana? Đại dụng đó là lên đâu có cục University खामानियाव गैया बेनो नामा नोंनि इउपिपिएल सरकारा खुगायावल' गोदै खामानियाव गैया बेनो नामा नोंनि इउपिपिएल सरकारा बोरैथो आदा बोरैथो आदा नोंनि सुइ
नखर साथि होगोन होननायाबो रावनाव गैया नागिरब्लाबो मोननो थाङा नखर साथि होगोन होननायाबो रावनावबो गैया आदा माये था थगाय सुनानो आदा माये था नंखाय बुंनो आदा माये था थगाय सुनानो आदा माये था नंखाय बुंनो गोजोन्थों